खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। रां बिनानै फिन हमजाबावबाय सासे सोरखारि मावख'गिरिया। कामरुप रुरेल जिल्ला रानिनि BEEO लासित बसुमतारिया रां दाबिनानै हमजादों। दासान्दि जाख्लग्रा सोरखारि मावख'गिरिफोरखौ हमनाय खौरांखौ मोनबाय थानाय जादों। जाख्लग्रा सोरखारि मावख'गिरिफोरनि हेंथायै डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसननि हान्जाया गोख्रों राहा लागासिनो दङ। रिपर्टनि बायदिब्ला कामरुप रुरेल जिल्ला रानिनि ब्लक एलिमेन्टारि एडुकेसन अफिसार BEEO लासित बसुमतारिया सार्भिस बुक आपडेट खालामनायनि थाखाय आरो लास्ट पे सार्टिफिकेट LPC इसु खालामनायनि थाखाय रां दाबि खालामदोंमोन। बेयावनो सोलो खालामनानै रां लाबाय थानाय समावनो लासित बसुमतारिखौ डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसननि हान्जाया हमदों। बावैसो सिगांबो रां दाबि खालामनायनि थाखाय हमजानाय देबेश्वर तालुकदारखौ 4 बोसोरनि जेल जानायनि थाखाय राय फोसावबाय स्पेसियेल कर्टआ। स्टेट ट्रेन्सपर्टनि सिनियर एसिस्टेन्ट देबेश्वर तालुकदारा रड पारमिटनि थाखाय एसुरेन्स सार्टिफिकेट बानायनायनि मुङाव 38,000 रां दाबि खालामदोंमोन। बेयावनो सोलो खालामनानै रां लाफुबाय थानाय समावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसननि हान्जाया देबेश्वर तालुकदारखौ हमदोंमोन। बेनि उनावनो बिथांनि हेंथायै केसआ सोलिगासिनो दंमोन। दा बिथांनि हेंथायै 18,000 रां जुरिमाना फोनांनायजों लोगोसे 4 बोसोर जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावबाय स्पेसियेल कर्टआ। सोरखारि मावख'गिरिफोरा रां लानायनि हेंथायै जों बयबो सांग्रां जानो नांगोन आरो सोरखारखौ मदद होनो नांगोन। नोंथांनावबो सोरबा सोरखारि मावख'गिरिया रां दाबियोब्ला मिथिहोहरनो हागोन। वाट्सएप नाम्बारा 6026901243 नङाबा 180034536767 बेयाव कल हरनानै खौरां हरनो हागोन आरो रां जाख्लग्रा सोरखारि मावख'गिरिनि हेंथायै राहा लानो हागोन। हरसेनि गेजेरावनो निजिरा बसुमतारिया बिमा बिफा आरो फंबायखौ खोमानानै लानो गोनां जादों। हरसेनि गेजेरावनो 7 बोसोर बैसोनि निजिरा बसुमतारिया मावरिया जानांनायखौ लानानै ओनसोल नाङैनो गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों। मैदेर फालोनि उदखारावनो हरसेयावनो बिमा बिफा आरो फंबायखौ खोमानानै लानो गोनां जादों निजिरा बसुमतारिया। बे दुखुनांथाव जाथाया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद कमलाबारि गामियाव जादों। हरनि 10 रिंगासो समाव हाग्रानि मैदेर फालोआ फैनानै निजिरा बसुमतारिनि बिमा जामिनी बसुमतारि, बिफा नबिन बसुमतारि आरो 1 बोसोर 6 दाननि हादानसा बसुमतारि बिथांमोन साथामखौ बुथारलांदों। जाथायनिफ्राय निजिरा बसुमतारिया खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों। फोरमायथिनाय बायदिब्ला मैदेरनि उदखारनिफ्राय रैखा मोननो थाखाय निजिरा बसुमतारिया जोगोनार बैसां सिङाव थाखुमादोंमोन। बेयावबो मैदेरा थांनायाव उनाव बिथाङा लामाथिं खारलांनानै जिउ रैखा मोननो हादों। हरसेनि गेजेरावनो नखरसेनिनो 3 सुबुंफोरखौ मैदेर फालोआ फैनानै बुथारलांनायनि अनगायैबो बिथांमोननि न'खौबो थेर बेथेर सिलिंखार खालामलांदों मैदेर फालोआ। फोरमायथिबावनाय बायदिब्ला मैदेर फालोआ आदार नागिरनानै गामि गामि बेबायदिनो हाबफैयो आरो माइ बाख्रिनि माइ बायदि बायदिखौ जानानै उदखार खालामफैयो। नाथाय सुबुं आरो मैदेरनि उदखारा माब्ला जोबगोन आरो सोरखारा बेनि सायाव माब्ला राहा लागोन बेसो मोनसे गिदिर सोंथि। मख'नो गोनांदि मैदेरनि गाग्लोबनायजों नखरसेनिनो 3 सुबुंनि जिउ गोमानायनि जाथायखौ खौरां मोननायनि उनावनो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'नि बिथोन बायदियै EM डक्टर निलत सरगियारि बिथाङा जाथायथिलियाव नुजाथिहैदों आरो समाजनि नेमखान्थिनि गेजेरजों बिदाय होनो थाखाय निजिरा बसुमतारिनो 50,000 रां गथायदों। EM डक्टर निलत सरगियारिजों लोगोसे जिल्लानि आफादगिरि आरो माजबादनि UPPLनि बिबानगिरि बिथांमोनहाबो जाथायथिलियाव नुजाथिहैनानै दुखु मोननाय फोरमायथिहैदों। आसामनि माखासे जिल्लाफोराव फैगौ 21 आरो 28 आगस्टआव इन्टारनेट बन्द थागोन। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे थांखिखौ फोसावदों। मख'नो गोनांदि फैगौ 21 आरो 28 आगस्टआव आरो 10 सेप्तेम्बराव आसामनि 3rd आरो 4th ग्रेड साख्रिनि थाखाय आनजाद खुंजागोन। आनजादाव जाहाथे जेबो गेनाखान्थि जाया एबा आनजादखौ जाहाथे गाहामैनो खुंफुंनो हायो बेनि थाखायनो बे थांखिखौ लादों आसाम सरकारा। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला आनजाद सेन्टार थानाय जिल्लानि DCफोर आरो आनजादाव बिबान गोनां बिथांमोनजों सावरायनायनि उनावनो आनजाद मिरु थानाय गासैबो जिल्लाफोराव फैगौ 21 आरो 28 आगस्टआव 4 घन्टानि थाखाय मबाइल इन्टारनेटआ बन्द थागोन। आनजादा फुंनि 10 रिंगानिफ्राय सानजौफु 12 रिंगासिम आरो बेलासिनि 2 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम जागोन। बेनिखायनो आनजाद जाफुबाय थानाय गासै 4 घन्टासिमाव जाय जिल्लायाव आनजादनि मिरु दं बेफोर जिल्लाफोराव मबाइल इन्टारनेटआ बन्द थागोन, नाथाय अफिसनि इन्टारनेटआ बन्द थानाय नङा।
सोरखारनि बे थांखिजों सरासनस्रा सुबुंफोरा जेंना मोननो हागौ नाथाय आनजादाव जाहाथे गेनाखान्थि जाया एबा WhatsAppनि गेजेरजों सोंनाय बिलाइखौ हरलायनाय जाया बेनि थाखायनो बे थांखिखौ लानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों आरो 3rd आरो 4th ग्रेडनि 30,000 पस्टनि थाखाय 14 लाखसो सुबुंफोरा आनजादखौ होगोन होननानैबो फोरमायथिदों बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि 21 आरो 28 आगस्टआव 4 घन्टानि थाखाय इन्टारनेट बन्द खालामनो फोसावदों। नाथाय 11 सेप्तेम्बराव जानो गोनां आनजादाव बारा गोबां केन्डिडेटफोर गैया आरो बेयो ड्राइभारफोरनि थाखायल'। बेनि थाखायनो 11 सेप्तेम्बराव जाय जिल्लाफोराव आनजाद मिरु दं बेफोर जिल्लायाव इन्टारनेट बन्द खालामनांगौ ना खालामनाङा बेनि सायाव सावरायनानै थांखिखौ उनाव लानाय जागोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। रेगिंनि मुङाव थाखो 9नि फरायसाखौ गाज्रि बुग्लिनाय जाथाय। बे जाथाया डिब्रुगड़ जिल्लानि मरानाव थानाय जवाहर नवोदया बिद्यालयनि हौवासाफोरनि हस्टेलाव जादों। थाखो 9आव फरायनाय फरायसानि मुङा अर्नब दास। रेगिंनि मुङाव गाज्रि बुग्लिजानानै जोखोम जानाय अर्नब दासआ फोरमायथिनाय बायदिब्ला गिबियाव बिथांमोननिनो थाखोनि सासे फरायसाया अर्नब दासखौ बुग्रोदोंमोन। बे जाथायखौ लानानैनो अर्नब दासआ फोरोंगिरिफोरनो मिथिहोदोंमोन आरो फोरोंगिरिफोराबो बुग्रा फरायसानि बिफानो मिथिहोदोंमोन। जायनि थाखाय बिफायाबो बेनि हेंथा राहा लादोंमोन आरो गावनिनो थाखोनि फरायसाखौ बुनायनि थाखाय बिफाया फिसाज्लाखौ बुफिनदोंमोन। बे जाथायखौ लानानैनो गथ'आ गावनि देरसिन थाखो 12नि फरायसाफोरनो मिथिहोदोंमोन जायनि थाखाय थाखो 12आव फरायनाय 5 फरायसाफोरा ज' लोगो नांनानै अर्नब दासखौ लावथिजों बुग्लिदों जायजों अर्नब दासआ गोबां जोखोम जादों आरो फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनजानो गोनां जादों। जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो थाखो 12आव फरायग्रा 5 फरायसाफोरखौ स्कुल एडमिनिस्ट्रेसना सासपेन्ड खालामदों। अर्नब दासनि बिफाया फोरमायथिनाय बायदिब्ला डिब्रुगड़ जिल्लानि मरानाव थानाय जवाहर नवोदया बिद्यालयनि हौवासाफोरनि हस्टेलाव गोबां रेगिं जायो। थाखो देरसिननि फरायसाफोरा उन्दैसिन फरायसाफोरखौ हरनि समाव गोबां हाराहास्ति खालामो जायनि थाखाय अर्नब दासखौ न'आवसो दोनफैखानाय जादोंमोन नाथाय आनजादनि थाखाय हस्टेलाव दोनहैफिननाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों आरो बेयावनो रेगिंनि मुङाव अर्नब दासनि सायाव बेबायदि इनायै बुग्लिदों होननानै फोरमायथिदों आरो बेनि हेंथा आयेननि राहा लागोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। आसाम केबिनेटआव लानाय माखासे थांखिनि हेंथायै डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै एबसु आरो बर' थुनलाइ आफादा दिनै सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुजों सावरायलायगोन। आसाम केबिनेटआव आसाम सोरखारा लानाय माखासे थांखिनि हेंथायै दासान्दि एबसु आरो बर' थुनलाइ आफादा सुबुं सांग्रांथि मेल खुंगासिनो दङ जेराव बिथोर गोरोबथानि 6.3 दफाखौ सोरखारा मावफुंनानै होआब्ला फिन सोमावसारफिनगोन होननानै बुंथिदों बिथांमोनहा। बिथोर गोरोबथा जानाया 2.25 बोसोर जानायनि उनावबो गोबां बिथोर गोरोबथानि दफाफोरा मावफुंजायैनि सायाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय थरेन बर' बिथाङा बुंथिदों दि NDBनि मोनब्रै आफाद एबसु आरो UBPआव जों सोरखारा बिथोर गोरोबथा जादों आरो बे गोरोबथाखौ मावफुंनानै होनाया आसाम सोरखारनि बिबान। नाथाय आसाम सोरखारा बिथोर गोरोबथानि खामानि मावनायखौ लानानै मिरु सोरखारनिथिं नाथ्रोदहरनो नागिरदों। जुदि गोरोबथानि खामानिखौ लानानै मिरु सोरखारजों सावरायनांगोन होननानै आसाम सोरखारा बुङोब्ला बे गोरोबथाया इनभेलिड बायदि जागोन आरो बेखौ सागानगिरिफ्रा गनायनो नाङा होननानै बुंथियो थरेन बर' बिथाङा। बेनि अनगायैबो आसाम केबिनेटआव बिमानि रावनि बिजोंफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय आसाम सोरखारा थांखि लानायनि सायाव बिथाङा बुंथिबावो दि जायनाखि भारतनि गाहाय मन्थ्रियानो मेडिकेल साइन्स आरो इन्जिनियारखौ बिमानि रावजोंनो फरायनो खाबु होनांगौ होननानै बुंथिदों आरो बेनि अनगायैबो माखासे रायजोफोराव बिमानि रावनि बिजोंनि सायाव इंराजि जाबसिननानै पाइलट प्रजेक्ट खालामदोंमोन नाथाय जाफुंसार जानो हायाखै बेनि थाखायनो बिमानि रावजोंनो फरायनो खाबु होनांगौ होननानै HRD मिनिस्टार बिथाङाबो बुंथिदोंमोन होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो जायनाखि डक्टर रनज पेगु बिथाङा सासे ट्राइबेल मिनिस्टार बेनिखायनो बिथांनियाव ट्राइबेलफोरनि थाखाय खामानि मावनायनि बिबान दं नाथाय बेनि उल्थासो खामानि मावनायखौ नुनो मोन्दों होननानै बुंथियो बिथां थरेन बर'आ। थरेन बर'नि अनगायैबो बर' बिजोंखौ फोजोबस्रांनो थाखाय आसाम सोरखारा थांखि लायोब्ला सोमावसारगोन होननानै बुंथियो प्रशान्त बर'आ। गोबां बर'फोरनि आफादफोर थासेयावबो बर'नि गेजेराव बेबायदि थासारि जानायनि सायाव प्रशान्त बर' बिथाङा बुंथिदों दि जोंनि गेजेराव गोबां आफादफोर दङ नाथाय आफादफोरनि गेजेराव गोबां राजखान्थियारि फारागथि फैबाय आरो हाब्रु सारलायबाय थानाय जायो। बेखौ गिनानैनो जोंनि माखासे आफाद आरो मेलेमजिबिफोरा सिरियै दङ नाथाय सैथोखौ बेसेबां गोबाव दोनखुमानो बेनिखायनो एबसु आरो बड' साहित्य सभाया जाय जेंनाखौ लानानै नांगासिनो दङ बेयाव गासैबो जोंनि मेलेमजिबिफोर आरो आफादफोरखौ मदद होनो थाखाय खावलायहरो बिथाङा आरो बिथाङा बुंथिबावो दि जों जोंनि बिजोंखौ खोमानानै लानो हाया आरो आसाम सोरखारा जोंनि बिजोंखौ फोजोबनो थांखि लायोब्लानो सोमावसारफिनगोन होननानैबो बुंथिबावो। NRL पेट्रल पाम्पनिफ्राय रां खावनायनि दायाव पेट्रल पाम्पआवनो खामानि मावग्रा 2 मावथिखौ पुलिसा खाबाय। उदालगुरि टंलानि NRL पेट्रल पाम्पनि लकारनिफ्रायनो 4,50,000 रां खावदोंमोन। बे खावनाय जाथायखौ लानानै पेट्रल पाम्पनि बिगोमाया पुलिस थानायाव मिथिहोदोंमोन।
बेनि उनावनो अदालगुरि पुलिसा गोख्रोङै संदाननाय हाबाखौ मावदोंमोन। टेकनिकेल इनकुवेरि, मबाइल एनालाइसिस आरो सीसीटीवी फुटेजनि सायाव बिथा खालामनानैनो पेट्रल पाम्पनिनो मावथिफोरनाव गोख्रोङै सोंनाय फिननाय लादोंमोन। बेयावनो पेट्रल पाम्पआवनो मावग्रा मावथि सनिलाल कुमार आरो सनु कुमार बिथांमोनहा रां खावनायनि सायाव सिमान लादोंमोन आरो बेनि उनावनो हा सिङाव फबनानै दोननाय हालोदनिफ्राय खावनाय 4,50,000 रांखौ अदालगुरि पुलिसा बोखांनो हादों। पेट्रल पाम्पनिफ्रायनो रां खावनाय जाथायाव बिसोर सानैनि अनगायैबो सोरनिबा आखाइ दंबावो नामा बेनि सायाव मिथिनो थाखाय पुलिसा सोंनाय फिननायखौ लागासिनो दं होननानै मिथिहोदों। नखरसेनिनो 6 सुबुंफोरनि गोथै देहाखौ थैनाय हालोदनिफ्राय बोखांनो हादों। जम्मुनि सिद्रानि तावी बिहाराव जादों बे जाथाया। नुर उल हाबिबनि न'निफ्राय 4नि गोथै देहाखौ मोननो हादों आरो खाथिनि न'निफ्राय 2नि गोथै देहाखौ मोननो हादों। 6 थैनायनि मादाव 3 आइजोफोरमोन। रिपर्टनि बायदिब्ला नुर उल हाबिबनि बिनानावा रावनोबो कल हरबाबो मोनिलाय पुलिसनो खौरां हरदोंमोन आरो मा जादों बेनि सायाव खौरां लानो थाखाय पुलिसखौ खावलायहरदोंमोन। बे लेखायैनो जम्मु पुलिसा नुर उल हाबिबनि न'आव थांदोंमोन, जेराव न' सिंनिफ्राय दरजा मारिनाय मोनदोंमोन। उनाव दरजाखौ बुखावनानै हाबनायाव 4नि गोथै देहाखौ मोननो हादों। नुर उल हाबिब, साकिना बेगम आरो बिथांनि फिसाजो आरो फिसाज्ला गासै 4नि गोथै देहाखौ मोननो हादों आरो खाथिनि न'निफ्राय 2नि गोथै देहाखौ मोननो हादों। बिस मोनजानायनि थाखायनो बिथांमोन गासैनिबो जिउ खहा जादों, नाथाय बिसखौ बिथांमोना गावसोरनो जादोंमोन ना सोरबा जाहोदों बेनि सायाव दासिमबो रोखा जायाखै। बेनि सायाव नायबिजिरनाया जागासिनो दं होननानै जम्मु पुलिसा मिथिहोदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।